পশ্চিমবঙ্গ থেকে বড় জাতি গো ব্যাক, বড় জাতি গো ব্যাক। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কৈছে বিটিআৰত এছাৰ নহয়, তে এই কথাটো কিমান সঁচা? এইটো একদম মিছিলিয়া কথা, ঠক सरकार এইটো। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै इम्पर्टेन्ट टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय लाबोनाय जालायबाय। तो जोबजासिम नायलां, जोबोद इम्पर्टेन्ट आरो गोबां साननो गोनां आरो सिरियासलि माखासे बाथ्रा नोंथांमोनजों सावरायगोन। जोबजासिम नायलांब्ला नोंथाङा थारैनो बुजि मोनगोन। लोगोफोर, थांनाय जितु क'क्राझार 19 तारिख जानुवारियाव जितु जालांनाय घटना आरो बिनि उनाव जे सान्थालि आरो बर'फोरनि गेजेराव जे न' सावलायनाय, बे जाथायखौ लानानै दिनैसिमबो सान्थालि आदिबासि हारिया खुद्रि सारगासिनो आरो जास्टिस नांगौ होननानै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बेनार बानाय माने जास्टिस फर आदिबासि सेफ आसाम, आदिबासि सेफटि होननानै बिथांमोना बेनार बानाय जास्टिस नागिरगासिनो आरो। तो कलकाता बा वेस्ट बेंगल कलकातानि जितु आसाम भवनाव गेदेर मोनसे सुबुं रेलि आन्दलन खालामदों बिथांमोना, सोमावसारदों जितु आसाम स्टेट बा आसाम सरकार हाय हाय आरो हेमन्त बिश्व शर्मा हाय हाय, हेमन्त बिश्व शर्मा गो बेक आरो बिथांमोना मा होनदों बर' कमिउनिटि गो बेक, बर' जाति गो बेक, बेबायदि स्ल'गान खालामनानै बिथांमोना मैयानि दिनावहाय कलकाता आसाम भवनाव आन्दलन खालामगासिनो दङ बा आन्दलन खालामदों। दा नोंथांमोना आं ससे भिडिअ क्लिपबो होगोन। दा बेजों लोगोसे जितु आसामाव एसआर जितु रुल, इलेक्टरेल रुल 2026 फर आसाम, बे जानो थांगासिनो बा बे अलरेडि जाखांबाय। दा बिनि सायाव जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा एसआरखौ जोंनि बिटिसिआव लाबोआ, बेखौ क्ल'ज खालामनाय जाबाय होननानै फोसावदोंमोन। नाथाय क्ल'ज खालामबाय होननाय फोसावनायनि उनावनो दिनै बे एसआरनि जितु भेरिफिकेसन बे सोलिबाय आरो। बेखौ लानानै मुस्लिम हारिनि माखासे सुबुंफ्रा सार्कोल अफिसाव थांनानै जितु भेरिफिकेसननि खामानि बे मावगासिनो दङ, बे खामानिया सोलिदों। बेखौ लानानै गोबां माखासे बाथ्रा बुंदों जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथांनि सायाव। तो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। পশ্চিমবঙ্গ থেকে বড় জাতি গো ব্যাক, বড় জাতি গো ব্যাক, বড় কমিউনিটি গো ব্যাক, বড় কমিউনিটি গো ব্যাক, ওয়েস্ট বেঙ্গল থেকে বড় কমিউনিটি গো ব্যাক, ওয়েস্ট বেঙ্গল থেকে মেট্রো কমিউনিটি গো ব্যাক, ওয়েস্ট বেঙ্গল থেকে মেট্রো কমিউনিটি গো ব্যাক, ওয়েস্ট বেঙ্গল থেকে বড় কমিউনিটি গো ব্যাক। এই আসাম সরকার হাই হাই, যোৱাকালি আমাৰ বিটিচিৰ চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া মানে কৈছিল যে মানে বিটিচিত কোনো ধৰণৰ মানে এছআৰ মানে নহয়, কিন্তু এইটো কোৱাৰ পিছতো আজি আকৌ আমি এছআৰৰ মানে হিয়াৰিঙত আহিব লগা হ'ল। তো এইটো এটা মানে ভাবিবলগীয়া কথা। নাই, হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে ইতিমধ্যে কৈছে বিটিআৰত এছাৰ বন্ধ হ'ব, কিন্তু 30 তাৰিখতো যে আপোনালোকে ইয়াত আহি হিয়াৰিং মাৰিলে মানুহৰ হাৰাশাস্তি বা হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এইটো কি নিৰ্বাচনী বৈতৰণি পাৰ কৰিবলৈ কৈছে না ভোটৰ স্বাৰ্থত কৈছে? আচলতে এতিয়া আমাৰ সন্দেহ, আচলতে সিহঁতে নিৰ্বাচনী বৈতৰণ পাৰ কৰাৰ কাৰণে এনেকুৱা ধৰণৰ মানে বাক্যবিলাক কৈ আছে। নহ'লে সি মানে যদি ইচ্ছা কৰিলে হয় বিটিচি প্ৰধানে যে মানে বিটিচিত কোনো ধৰণৰ মানে এছআৰৰ মানে হিয়াৰিং নহয় বা এছআৰলৈ কোনো ধৰণৰ মানে শংকিত হ'ব নালাগে, এইখিনি যদি ইচ্ছা কৰিলে হয় কৰিব পাৰিলে হয়। কিন্তু আচলতে বিটিচি প্ৰধান বা আমাৰ বিজেপি চৰকাৰে ভোটাৰৰ স্বাৰ্থত আমাক মানে এই কিছুমান ভোট মানে ইয়াৰ পৰা কৰ্তন কৰাৰ কাৰণে এনেকুৱা ধৰণৰ চেষ্টা কৰি আছে। চাওক, আচলতে এছআৰক লৈ আচলতে মানে অহা 26 নিৰ্বাচনৰ বৈতৰণ পাৰ কৰাৰ কাৰণে এছআৰক লৈ ৰাজনীতি কৰি আছে। তো ইয়াত আমাৰ বৈধ মানে নাগৰিকক ভোটাৰ লিষ্টত নাম থকাৰ পিছতো এনে এটা মানে মিছে হাৰাশাস্তি কৰাৰ কাৰণে আচলতে এছআৰ জাপি দি আমাক মানে মুছলিম সম্প্ৰদায়ৰ মানুহখিনিক বিশেষকৈ মানে এই বিজেপি চৰকাৰ তথা বিটিচি প্ৰশাসনে আমাক মানে এটা হাৰাশাস্তি কৰা মানে আমাৰ পৰিলক্ষিত হৈছে। তো ইয়াত আমি যি দেখা পাইছোঁ, এছআৰৰ নামত আমাৰ মানে বৈধ নথি থকাৰ পিছতো এনেই মানে 7 নম্বৰ মানে ফৰ্মত মানে চহী লৈ আচলতে সিহঁতে কি কৰিব বিচাৰিছে, এইটো এটা মানে আমাক মানে এটা সন্দেহৰ মানে এটা মানে হৈছে।
আনি আজি কেই তারিখ 30 তারিখ আজি 30 তারিখ হয় ইতিমধ্যে আমি দেখা পাই আছো এই আপোনাৰ এছাৰৰ নামত বহুত মানুহ ইয়াত গোট খাইছে হয় তে যোৱাকালি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কৈছে বিটিআৰত এছাৰ নহয় হয় তে এই কথাটো কিমান সঁচা এইটো একদম মিছিলিয়া কথা পুরো ঠক সরকার এইটো ভাং হয় সব মিছা কথা এইটো আজি 30 তারিখ সব কিমান মানুহ আহিছে আমাৰ ইয়াত হয়। সব কিমান হাৰাশাস্তি হৈ আছে সব আকৌ আপোনাৰ হিয়াৰিং হৈ আছে সব আজি 30 তাৰিখ আজিও হিয়াৰিং হৈ আজি আছে হিয়াৰিং হৈ আছে হাগ্ৰামা মহিলাৰী কোৱা মন্তব্য একদম মিছলীয়া কথা মিছলীয়া কথা হয়, হয়। আৰু এইটো নিশ্চুকৰে আপোনালোকে চাই আছে বা নিজৰ হিয়াৰিঙত আহিছে ন হয় হয় মোৰো নিজৰ হিয়াৰিঙত আহিছে মোৰ ছোৱালী আজি পৰীক্ষা অ। বিয়ে পৰীক্ষা আজি পৰীক্ষা ছোৱালীৰো পৰীক্ষা আজি হিয়াৰিং কৰিছে তথাপিও আপুনি তথাপি মই আহি হিয়াৰিং মাৰিলো ছোৱালী হেৰং মাৰিব লগা হৈছে হয়। এছাৰৰ নামত কিছুমানে সামাজিক মাধ্যমত চিঞৰি আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বিটিআৰত এছাৰ বন্ধ কৰিছে এইটো একেবাৰে মিছা কথা একদম মিছা কথা এইটো অ। ঠিক আছে ধন্যবাদ। 100% মিছা কথা এইটো ঠিক আছে ধন্যবাদ थारैनो नोंथांमोना नुबाय जितु कलकाता जितु आसाम भवनाव वेस्ट बेंगल आरो बे कलकाता बा वेस्ट बेंगलनि सानथालिफोराल' नङा दिनै छत्तीसगढ़ झारखंड बैनि सानथालि आदिबासिफ्रा दिनै जास्टिस जाय 19 तारिखआव जालांनाय जाथाय बिनि उनाव न' सावलायनाय बेखौ लानानै दिनैसिमबो बिथांमोना खुद्रि सारगासिनो दङ दिनैसिमबो बिथांमोना जास्टिस नांगौ सेफ्टि नांगौ सानथालि आदिबासि हारिनो दा बिथांमोना माने डिमान्ड खालामगासिनो नाथाय जोंनि आसामनिया दा एसे बुजाय सोमजाय जेरैहाय सावथाल फरायसा आफाद आरो बर' फरायसा आफाद गोबां माने गौथुमारिफोरा रायज्लायलायनानै खौसेयै गोरोबलायना थानांगौ होननानै माने सिरि जाना थाथ'बाय नाथाय जायफोरा दिनै आउट स्टेटनि जायफोरा वेस्ट बेंगलनि सानथालिफोर छत्तीसगढ़नि सानथालिफोर जायखिजाया आउट स्टेटनि आसामनि आउट स्टेटनि सानथालिफ्रा झारखंडनिफ्रा दिनैसिमबो माने एवथु हरगासिनो दङ माने बिथांमोना डिमान्ड खालामहरबाय थादों जास्टिस नांगौ आरो जितु सानथालि आरो बर' समाजनि गेजेराव जे न' सावजालायनाय बे न' सावजालायनायनि गेजेराव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जितु 50,000 न'खरसेयाव होदों दा बेसेबांखिनिजों जाया होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों दे बे माने 5 लाख करि बिथांमोना डिमान्ड खालामनायखौ जों नुदों दा बेफोरबायदि बे 50,000जों इसिबां माने नुबां सावजानानै जि जोम बायदिसिना सम्पदफोरा नस्थ' जाबाय नाथाय 50,000आ जेबो मोलोमनो थोआ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों दा बेखायनो आसाम गभर्नमेन्टनिसिम 5 लाख करि बिथांमोना डिमान्ड खालामदों थ' अब्ला नोंथांमोना बुजिदों जितु जोंनि स्टेटनिया खालामाखै नाथाय आउट स्टेटनिया ओरैबायदि स्ट्रं गोरायै धमकि हरगासिनो दङ दा बिनि सायाव मा एक्सन लायोसै जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ बा जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ मा राहा लायो आरो नोंथांमोना नुदों जितु जोंनि हायाव पिजिआर जोंनि जितु 6 शिड्यूल एरिया बे 6 शिड्यूल एरिया 2023 नि उनाव जेसांखिनि जायफ्रा आउटनि मानसिफ्रा बा आउटनि सुबुंफ्रा हाबनानै हा दखल खालामनानै थाहैनाय बिसोरा माने जेबो अधिकारानो गैया थानो मोननाय जेबो मोनथायानो गैया हा बायनानै थाफैनाय हा लानानै थाफैनाय दखल खालामनानै थाफैनाय बेबायदि माने 6 शिड्यूलाव जेबो रुलानो गैया आयेनानो गैया ल'आनो गैया थेवब्लाबो दिनै माने बेफोरबायदि थुबुर जानानै दंफैयो हाबसन फैबाय थादों गोदान हाबसन फैबाय थादों नाथाय बे बाथ्राखौ लानानै जितु मैया साननैसो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा एसआरएलखौ जोंनो बिटिसिआव नाङा एसआरएलखौ खामा आरो जि इभिक्सन खालामनायनि खोथा बेखौबो जों इभिक्सनबो खालामा दा बे बाथ्राखौ लानानै गोबां साननो गोनां आरो जुदि एसआरनि गेजेरजों जायफोरा 6 शिड्यूल एरियायाव बा आसामावनो जा गुबुननिफ्राय फैनानै हाबसनाव थाफैनाय दा बेयाव भेरिफिकेसननि गेजेरजों माखासे भटार लिस्टनिफ्राय गोबां सुबुंफोरा नामदान जागोन दा बेफोरबायदि दा बेवहाय हिमन्त बिश्व शर्मा मामाया बुंदोंमोन जे बेहाय जितु एसआरनि गेजेरजों जायखिजाया मुस्लिमफोराल' नङा जायफोरा बिहारनिफ्राय फैनाय जायफोरा माबानिफ्राय फैनाय बिसोरबो माने लिस्टआ थांनो हागौ बा बिसोरा बैयाव थाहैगोन बिहारनिया बिहाराव थाहैगोन लिस्टआ जोंनि आसामाव थाया बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सारा बेखौ माने क्ल'ज खालामनाय जाबाय बेखौ एसआरआ लाबोआ होननानै बुंदोंमोन नाथाय बे एसआरनि लिस्टआबो अलरेडि जाखांबाय आरो बिनि जितु माखासे डिलेट जालांनाय लिस्ट बेबो फाइनाल लिस्ट ओंखारनो थांगासिनो बे बाथ्राखौ लानानै दिनै मुस्लिम हारिया रागा जोंदों बिटिसिनि चिफ बिथांखौ
अब्ला दिनै नोंथांमोना नुबाय दिनै पलिटिसियान लिडारफ्रा खालि पावारनि थाखाय बा गाद्दिनि थाखाय बा गावखौ पावाराव लाखिबाय थानो थाखाय माखासे पलिटिक्सखौ माबायदि गेलेयो जेनेबा जायफोरा जाखांबाय जायफोरा जाखांनानै अलरेडि लिस्टआनो जाखासिगोन अब्ला बेखौ नोंथांमोना नुदों भेरिफिकेसना सोलिबायानो थादों दा बे समावबो जोङो एसआरखौ क्ल'ज खालामसै मानोना बिथांमोननिया जाहैबाय इलेक्सन खाथिखाय बे इलेक्सनाव माने पारफर्मेन्स खालामना इलेक्सन भटआ हयथ' जोंनिया माने गोमालांनो हागौ बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना माखासे पलिटिक्स खालामदों आरो दा बांद्राय पलिटिक्स खालामनायनि गेजेरजोंनो जोंनि जे माखासे बिटिसिनि थासारिफ्रा दिनै गुलाय गुजाय आरो फैगोन समाव माने गिख्रंथाव लामाजों आगान सुरगासिनो दङ होननानै सानजाथाव आरो थ' अब्ला नोंथांमोना बुजिबाय आं बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना बयबो बुजिखायो मोनथिखायो थ' अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना कमेन्ट खालाम फोरमायदो